खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनै नोंथांमोना आरोबावनो बे भिडिअआवहाय नुबावगोन गोबां माखासे मानि आंनि कालेक्शनफोरखौहाय थ' जायनो जेखौ नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन कारन फुजानि सिजन गासैबो डिजाइनफोरानो लिमिटेड दङ जाय अर्डार हरग्रोगोन बेसोरनो मोनगोन आरोना माखासे मानि डिजाइनखौ थ' बेनिखायनो नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरनानैहाय बिहरनानै लानो हागोन आरोना थ' नायदो नोंथांमोना नै आं दायो गाननानै दङ मोनसे डिजाइनखौ आरोना थ' पियर आखाइजों दानाय हेन्डलुम जायनो नांगौ आगरफ्राबो ओरैबादि समायना गोल्डन आगर एरनाय मेरुन कालारावहाय आरोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नै थ' नोंथांमोना नायबावदो नै बे जे आं गानदों बे गाननाय डिजाइनावनो एखे डिजाइन कालारा बेयो एसेनो बेलेग जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गासैबो लिमिटेड पिसाव दङ दायो पियर आखाइजों दानाय दै फास्रायाबो नायनानै लादो नै बहाय आरोबावनो ओरैबादि समायना पिंक कालारावहाय आरोना थ' दायो जाय पिंक कालारावहाय बेबादि मोजां समायना दखनाफोर नागिरदोंमोन नोंथांमोना मोननो हागोन नै ओरैबादि समायनाखा गुफुर आरो गोमोजोंहाय आगर नायबावदो बेखौ नै बे दानि देखायनाय पिंक कालार डिजाइनावहायनो बेयो फास्रायाल' एसे गुबुन डिजाइन बानायनाय जादों बेखौहाय थ' पियर आखाइजों दानाय दै बेफोरो जोबोर समायनाखा नै जोबोर समायना गाननो ओरैबादि सफ्ट आरो स्मुथ थ' जायनो नांगौ आरोना दिनै गाबोन बयबोनो गाननोहाय कम्फर्टेबल दखना नागिरो थ' बेफोरखौ गासैखौबो कम्फर्टेबल मोनगोन नोंथांमोना नायबावदो नै आरोबावनो दाखालि आङो ब्लू कालाराव जे डिजाइनखौ देखायदोंमोन बे डिजाइनखौहायनो बे बेबी पिंक कालारावहाय मोनबावगोनसै नोंथांमोना ओरैबादि समायनाखा ओरैबादि समायना माने बियो गाननोहाय सफ्ट आरो बिरादनो गुरै दै गाननोहाय कम्फर्टेबल गोलोम बोथोरावबाबो गोजां बोथोर जेखुनु समायावनो गाननो कम्फर्टेबल बियो थ' नायबावदो नोंथांमोना रानि कालारा थ' माबादि समायना आरोना थ' बेयो जोब्बायमोन दाखालि जाय सोंहरदोंमोन आंखौहाय थ' नोंथांमोना आरोबावनो मोननो हागोनसै बेखौहाय नोंथांमोना थाबैनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन मानो होननानै बुङोब्ला फुजा सिजन आरोना थोस्लाबा सिया भिडिअ होनाय लोगो लोगो मोजां डिजाइनफ्रा गासैबो जोबजोबो नोंथांमोना नायदो नै बेयो ओरैबादि समायना खयरी कालारावहाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन ओरैबादि लिमिटेड पिसावखा गाननोबो स्मुथ आरो समायना गासैबो बेफोर कालेक्शनफोरखौ मोनगोन नोंथांमोना आंनियावहाय बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरनानै लानो हागोन नायदो नोंथांमोना गुफुर रङावहाय आरोना गोल्डन आगर एरनाय ओरैबादि समायनाखा ओरैबादि समायना बियो माने अन्थावथावल' नुखायो आरोना बेनि कालारखौहाय डिजाइना बे दाखालि आं जे ब्लू कालार दिन्थिदोंमोन बे डिजाइनानो बे बेलेग कालारावहाय नोंथांमोना दायो मोनगोनसै दायो फुजानि सिजन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन आरो बेयो आरोना जायफ्रा गिर्जायाव गानलांनो मानो गुफुर कालारफोरखौ बिराद पसन्द जायोना नोंथांमोना बिहरनानै लानो हागोन दायो बेखौबो मोनगोनसै नोंथांमोना नायबावदो नै बियो गुनि कालारावहाय ओरैबादि समायना आरोना थ' थोस्लाबलायखाखै जायनो नांगौ थाबैनो बिहरनानै लानो हागोन बेयो सफैबावबाय आरोबाव बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरनानैहाय थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन मानो होनब्ला सहैनो अनलाइनावसो डेलिभारि हरो आङो बेखायनो सहैनोबो एटलिस्ट 5 to 7 days नांगौ दिनै आरोबावनो बेवहाय ओरैबादि समायना रङावहाय आरोना मेरुन कालारावहाय थ' बेखौ मोनबावगोनसै फास्रानि डिजाइनफ्राखौबो नायनानै लानो हागोन थ' दायो बिदिखौथ' गोबां एभेलेबल मोनो नाथाय एखे डिजाइनब्लाबोनो क्वालिटिया सिनि खुन्दुंनि क्वालिटिया बेलेग थायो आरोना थ' जायनो नांगौ थ' नोंथांमोना दामखौहाय सोंहरनानैहाय अर्डार खालामनानै लानो हागोन लिमिटेड पिसाव दंखायो बेयो नोंथांमोना जायनो नांगौ बिहरना लानो हागोन थाबैनो नायदो नोंथांमोना नै बे कालारखौ दाखालि आङो गानदोंमोन बाथौ कालारावहाय ओरैबादि समायना दायो नै बे कालाराव सफैफिनबावबाय थ' नोंथांमोननोहाय आङो दायो देखायदों माखासे मानि कालारा फैबावगौ दै मोनफैबावगोन थ' बे दायो
सफैग्रोबाय बेखौहाय नोंथांमोना अर्डार होनानै लानो हागोनसै जाय जाया सोंहरदोंमोन थाबैनो बावदो नोंथांमोना नैबेयो दाखालि आं गाननाय बे रानि कालारनि आरोबावनो बे एखे डिजाइनानो बे गुमु रङावहाय नोंथांमोना मोनबावगोनसै गुमु माने बेयो बेसर बिबार कालारसो आरो बेसर बिबार कालारावहाय मोनगोनसै नोंथांमोना ओरैबादि समायनाखा आरोना ओरैबादि समायना सफ्ट आरो स्मुथ गाननो दायो नायदो नै नोंथांमोना नैबे कालारखौहाय दाखालि बिरादनो सोंहरदोंमोन ना तो बे कालारखौहायबो मोनगोनसै नोंथांमोना बे डिजाइनखौबो किन्तु बिराद लिमिटेड दै जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हाखागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरबानो जाबाय थाबैनो नायबावदो नै नोंथांमोना बेयावहाय सादा दखना आरोना गाननोहाय ओरैबादि मोजां कम्फर्टेबल जाय जाय सोंहरदोंमोन ना एसे खम प्राइसआवहाय तो नोंथांमोना नायदो नै दायो बे फास्राजों लोगोसे दै फास्रा सेट बेफोरबादि नोंथांमोना मोनगोनसै नै बहाय नायनानै लाबावदो बेबो आरोबावनो प्लेनावहाय सादा दखना ना अरना सेट दै नै बेफोरबादि अरना सेट जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गासैबो लिमिटेड पिसआव जोबखा ओरैबादि समायना कम्फर्टेबल जागोन बियो तो नायबावदो नै नोंथांमोना जाय जायनो आरोना बेखौहाय नांगौ नोंथांमोना मोनगोन ओरैबादि समायना सादा दखना खायफाया एसे हाई रेंजनि खायफाया एसे लो रेंजनिबो दङ तो नोंथांमोना मोननो हागोन बेफोर गासैखौबो सेट दै बेयो नोंथांमोना नायदो नै आरोबावनो बेखौबो मोनगोन नोंथांमोना सेट दै बेयो बे डिजाइनखौबो मोनगोन ओरैबादि मोजां जागोन आरोना गाननोहाय बेयो जाय जायनो नांगौ थाबैनो WhatsApp नाम्बारावहाय सोंहरनानै लानो हागोन आरो बेफोरो कालार खारनाय नङा दै कालार खारनाय नङा तो नोंथांमोना नायबावदो नै आरोबावनो बेखौ मोनबावगोन सादा दखनायावहाय बे ग्रीन कालारखौबो मोनगोन आरोना तो ओरैबादि समायनाखा नोंथांमोना जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गाननोबो बिराद कम्फर्टेबल आरोना बियो न'आव गाननानै थानोफोरबो एसे बायराफ्राव थाङोब्लाबो बिराद कम्फर्टेबल जायो तो पार्टनि जायफ्रा सोंहरदोंमोन आरोना तो पार्टनि बे दाखालि देखायनाय नै बे डिजाइनफ्रा जोबबायमोन तो दायो आरोबावनो सफैबावबाय नोंथांमोननो जाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन आङो बेखेवला मानो होनब्ला दाखालिनो देखायखादों आं बेखेवनानै नै बे पिंक कालारा गोदान फैबावबाय दै बे पिंक कालारखौबो मोनगोनसै नोंथांमोना तो नायगिरिफोर दिनैनि बे दखनानि भिडिअआ एसेनोसै आरोबावनो माखासे माने कालेक्शनफोर दंबावो तो आं नोंथांमोननो बे मोनसे भिडिअआवनो देखायजोबनो हानाय नंला तो नोंथांमोना जे कालेक्शनफोरखौ देखायबाय बेफोरखौहाय जुदि पसन्द जायोब्ला थाबैनो स्क्रिनशट हरनानै सोंहरनो हागोन आरो जायफ्रा आंनि बे सिखौ बायनानैहाय मोनहैनानैहाय आंनोहाय थेंक इउ बावहरदों बिराद मोजां मोनदों होननानैहाय आंनोहाय फिडबेक हरदों नोंथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो आंनि गोजोननायखौ बावहरबाय तो दिनैनि बे भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों।